Halo? Halo? Soर जाखो? Halo? लुबैलि फैबोला जाखांफैयो सोरां नोङो जोंबाय थानाय बै अखोरांनि हरसे गोजों अलंबार आंनि मेगन नोजोरनि सिरि सिरि लासै लासै मिनिबाय थानो बेबार बादि मुहि मिनिखैरो मिनिनायजों गोसोखौ खावना लांबाय मेगननि नोजोरजोंनो गोसोखौ बोना लांबाय खालामबाय नों आं खानाय फेथ' लानानै मेथ'खा बिबार खानाया सोर जाखो नोंलाय बिनानावा सोर जाखो नोंलाय बिनानावा नोंनि बे रुंबां खानाया आंनि गोसोखौ जावलिया खालामबाय नोंनि बे हायना महरा आंनि मेगनाव मादि हायना सारफावबाय अ नोंनि अननाय लानो गोसोआ बावगार हायै गोसोआ नोंखौनो गोसोखाङो गोमारोङै सावगारि जाखांफैयो गोसो